खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ हाइलाकान्दियाव 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनानै बुथारदों। हाइलाकान्दियाव 15 बोसोर बैसोनि फरायसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया गासै आसामाव सोमावग्लुंदों। बोलि जानांनाय हिन्जावसाखौ कोटलिचेरा पुलिस थानानि सिङाव थानाय अलयचेरा गामियाव खास्रि बिस्रि बुथारनायनि सिगां हानजा जिनाहारि खालामनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला गाग्लोबजानाय हिन्जावसानि न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनाय जादोंमोन, जेब्ला दुथां सुबुंफोरा सोलोजों बिखौ लानानै थाङो आरो बुथारनायनि सिगां हानजा जिनाहारि खालामो। फोरमानफोरखौ फोजोबस्रांनो नाजानायनि मोनसे गिख्रंथाव नाजानायाव दायनिगिरिफोरा अजद होनाय बादिब्ला बिनि खर' आरो मोदोमाव इटाजों खनले खनले बुदों, जेराव गाज्रियै जखम जायो। फारसेथिं पुलिसआ बे गिख्रंथाव जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव 3 सुबुंखौ खादों। बे दायनि जाहोनाव गासै काटलिचेरा ओनसोलाव रागा जोंनाय सोमजिदों आरो सुबुंफोरा जिनाहारि खालामग्राफोरखौ फासिनि साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। नैथि खौराङाव दङ कारघुलियाव बिमाखौ बुथारनायनि दायआव ड्राग्स सोबग्रा फिसाज्लाखौ हमदों। गुवाहाटीनि कारघुली ओनसोलनि सासे आइजोखौ गावनि फिसाज्लाया खास्रि बिस्रियै बुनानै बुथारदों। जिउ खोमानांनाय सुबुंखौ मालती बर' होननानै सिनायथि मोननाय जादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला बिथांनि फिसाज्ला दिपेन बर'आ सासे ड्राग्स लाग्रा सुबुं। बिमाखौ देहायारि गाग्लोबदों, जायनि जाहोनाव जखम जानानै बियो जिउ गोमायो। दायनिगिरिखौ पुलिसनि आवथायाव लानाय जाबाय आरो लताशिल पुलिसआ बे बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। थामथि खौराङाव दङ रिलायेन्स फाउन्डेशननि मासिगिरि नीता आम्बानीआ सीएम रिलिफ फान्डआव 21 कौटि रां दान होदों। मुंदांखा सुबुं अनथोबगिरि आरो रिलायेन्स फाउन्डेशननि गायसनगिरि आरो आफादगिरि नीता आम्बानीआ आसामनि दैबाना गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरखौ मदद होदों आरो गिबि मन्त्रि रिलिफ फान्डआव 21 कौटि रां दान होदों। ब्रैथि खौराङाव दङ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि एमएलए सेउलि महिलारिया सुबुं सानखो 2027 नि आबुं सानखोखौ फोजोबबाय। आसामनि थागिबिफोरखौ बाहागो लानो खावलायो। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो एमएलए सेउलि महिलारिया 2 आगस्तखालि सुबुं सानखोनि गिबि खोन्दोनि सिङाव हादोरनाङै गाव साननायनि सुबिदाखौ जागायनायजों लोगोसे मावख'आरि अनलाइन पर्टेलनि गेजेरजों सुबुं सानखो 2027 नि थाखाय गाव गावनि साननायखौ फोजोबो। बिथाङा आसामनि सुबुंफोरखौबो बे मावखान्थियाव बाहागो लानो खावलायो। एमएलए सेउलि महिलारि बिथाङा सुबुं सानखोआव बाहागो लानो थाखाय सुबुंफोरखौ थुलुंगा होनानै बुङो दि नंगुबै आरो थि समाव खौरां मोननाया पारदर्शी खुंथायखौ गोख्रों खालामगोन आरो सुबुं अनसाय आरो जौगाखां हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव जौगाहोगोन। सुबुं सानखो 2027 नि गिबि खोन्दोनि थाखाय गाव साननायनि सुबिदाया 2 आगस्तनिफ्राय 16 आगस्त 2026 सिम खुला थागोन। नोगोरारिफोरा मावख'आरि सेल्फ इनामरेशन पर्टेलाव थांनानै अटिपि भेरिफिकेसननि गेजेरजों लग इन खालामनानै नांगौ जानाय नखरनि फोरमायथिफोरखौ आबुं खालामनानै आरो सोरजिनाय सेल्फ इनामरेशन SEID खौ रैखाथियै संरैखा खालामनानै बे खामानिखौ फोजोबनो हागोन। जिल्ला खुंथायआ गासै थागिबिफोरखौ सुबुं सानखोआव सांग्राङै बाहागो लानो आरो नंगुबै खारिथि होनो थाखाय खावलायो, जेराव साफ्रोमबो नोगोरारिफोरनि बिहोमाया बयखौबो जथाय जौगानाय आरो हादर दानायाव गोनांथार होनना फोरमायो। बाथि खौराङाव दङ IIT गुवाहाटीनि फरायसाया ब्रह्मपुत्रआव गोग्लैनानै गोमाबाय, नागिरनाया सोलिगासिनो। इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि IIT गुवाहाटीनि 3थि बिटेक फरायसाया फसंथाननि केम्पासनि खाथियाव ब्रह्मपुत्र दैमायाव गोग्लैनायनि उनाव गोमादों। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया 1 आगस्त सनिबारखालि जादों, जेब्ला सानै फरायसाया केम्पासनि साखाथियाव दैमा रुगुंजों थाबायगासिनो दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा फिस्लायनानै दैमायाव गोग्लैदोंमोन। खौरां मोननाय लोगो लोगो स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स SDRF नि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो रैखाथि हाबाफारि जागायो।
SDRFनि हानजाया सासे फरायसाखौ रैखा खालामो आरो बिखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो। नाथाय गोबां नागिरनायनि उनावबो गुबुन फरायसाखौ ट्रेस खालामनो हायाखै होनना पुलिसनि सासे मावख'गिरिया बुङो। गोमानाय फरायसाखौ अन्ध्र प्रदेशनि जम्मालामादुगुनि थागिबि कृष्णा साई सेठाना होननानै सिनायथिनाय जादों। बियो IIT गुवाहाटीनि इलेक्ट्रनिक्स आरो कमिउनिकेशन इन्जिनियारिं बिफानाव थामथि बोसोरनि बिटेक फरायसा। मावख'गिरिफोरा बुंदों दि SDRFआ गोमानाय सोलोंसाखौ नागिरनो थाखाय रबिबारावबो नागिरनायखौ सोलिहोबाय थादोंमोन। फरायसाफोरा दैमायाव गोग्लैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौरांआव दङ अखिल गगैआ आसामनि दैबानाजों खहा जानाय नखरफोरनि थाखाय 10 लाख रां अनसुंथाइ बिदों। रायजोर दलनि MLA अखिल गगैआ रबिबार 2 आगस्तआव आसाम सरकारा दैबाना गोहोम खोख्लैजानाय मोनफ्रोमबो नखरखौ खमैबो 10 लाख रां होनो दाबि खालामदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव शिबसागरनि MLA बिथाङा बुङो दि सरकारा शिबसागर आरो चराइदेव जिल्लाफोराव दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनो 15,000 रां आरो खहा जानांनाय सुबुंफोरनि थाखाय 25,000 रां अनसुंथाइ होनो फोसावनाया माब्लाबाबो थोजासे नङा, जायफोरा गावनि न'-बां, बेसादफोर आरो थांना थानायनि राहा खोमाना लाबाय। सरकारा साफ्रोमबो खहा जानांनाय नखरनो खमैबो 10 लाख रां होनांगौ। बिखौ किस्तिफोराव होनो हायो। गिबियावनो 2 लाख रां थाबैनो हो, जाहाथे सुबुंफोरा गावनि जिउखौ गोदानै दाफिननो हायो आरो बेनि उनाव आद्रा थानाय रांखौ फारि-फारियै हगारना हो होनना बिथाङा बुङो। लोगोसे बिथाङा रिलिफ मुवा राननायाव बेले-बेजे जानायनि अजद होदों। गिबि मन्थ्रिनि रिलिफ पेकेटखौ नोजोर होनानै गगैआ दाबि खालामो दि सोरखारा मोनफ्रोमबो पेकेटआव 8 किल'ग्राम माइरं होनायनि खोथा होदोंमोनब्लाबो गोबां मुलाम्फा मोनग्राफोरा 5 किल'ग्रामल' मोनदों होननानै अजद होदों। बिथाङा हादोरसा सरकारखौ अजद होनाय बेले-बेजेनि सायाव नायबिजिरनांगौ आरो दैबानाजों खहा जानाय नखरफोरनो खोथा होनाय गासै बिबांनि रिलिफखौ मोननांगौ होनना बुङो। स्निथि खौरांआव दङ निउ बङाइगाव जंक्शनआव ट्रेननिफ्राय गोग्लैना दावबायारिनि जिउ खहा। रबिबार 2 आगस्तआव आसामनि बङाइगाव जिल्लानि निउ बङाइगाव जंक्शनआव मोनसे खारलांनाय ट्रेननिफ्राय गोग्लैनायनि उनाव सासे दावबायारिया जिउ गोमादों। थैनाय सुबुंखौ पुरन्जय कछारी होनना सिनायथिनाय जादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया रेलवे स्टेशननि प्लेटफर्म नं 2 आव जायो, जेब्ला कछारीआ ट्रेननिफ्राय ओंखारनो नाजागासिनो दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा फिसलायना रेल लामायाव गोग्लैदोंमोन। जाब्रबथाया गोब्राबमोन, जायनि जाहोनाव बोलि जानांनाय सुबुंनि आथिं फारनैबो जलांदों। बिथाङा गोब्राब जखम जायो आरो थाबैनो हरखाब फाहामथाय होनो थाखाय खाथिनि प्राइभेट देहा फाहामसालियाव लांनाय जायो, नाथाय लवार आसाम हस्पिटालाव देहा फाहामगिरिफोरा बिखौ सौहैनाय लोगो-लोगोनो थैबाय होननानै फोसावो। नखरनि सोद्रोमाफोर आरो जायगानि सुबुंफोरा अजद होदों दि रेल बिफाननि बिबानगिरिफोरनि सांग्रांथि गैयैनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों। नाथाय बे अजदफोरखौ लानानै रेलवेनिफ्राय जेबो अफिसियेल बिबुंथि मोननाय जायाखै। जाथायनि गुबै जाहोननि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौरांआव दङ शिबसागराव रिलिफ ट्राकआ जाब्रबथाय। गामिनि सुबुंफोरा नावजों दैबाना हेफाजाबखौ रैखा खालामो। दैबानाजों रैखा खालामजानाय मुवा बेसाद लानानै थांनाय गंसे ट्राकआ दैबानाजों खहा जानाय जायगाफोराव गोबां मुवा बेसादफोर दैथायनाय समाव शिबसागराव जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव दसे समनि थाखाय रिलिफ खामानियाव हेंथा सोमजियो। जाग्रा मुवा बेसाद आरो गुबुन गोनां मुवा बेसादफोरजों बुंफबनाय गारिआ बिक्रमपुर सारियालि जानानै बनमुख फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला बे जाब्रबथाया जायो। जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। बे जेंनानि गेजेरावबो गामिनि सुबुंफोरा रिलिफ मुवाफोरखौ खहा एबा बोहैनायनिफ्राय होबथानो थाखाय गोख्रैयै खामानि मावो। दैबानानि दैया लामासिम सौहैनायाव जेंना जानायनि थाखाय गामिनि सुबुंफोरा जाब्रबथाय जानाय जायगासिम सौहैनो थाखाय नावफोरखौ बाहायदोंमोन आरो मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादोंमोन। शिबसागरनि गोबां बाहागोफोरा दैबानाजों साग्लोबजानानै दं, लोगोसे रैखाथि आरो रिहेबिलिटेसन खामानिया सोलिगासिनो दं।
गुबुन गुबुन हेफाजाब हानजा आरो सरकारा गोबां लामाफोरनि गेजेरजों जाग्रा आदार, लोंनाय दै आरो गुबुन गोनां मुवाफोरखौ दैबाना थानाय गामिफोराव थाबथानाय सुबुंफोरसिम जेबो हेंथा गैयाजासे मदद सौहैनो थाखाय दैथायगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।